गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनिसिम फिन बावहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारी। मैया पृथ्वीराज देब मेस बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदि राकेश ब्रह्म बिथाङा गोसोम दावहा होननानैसो मिन्थियो। ओंखायनो बिथाङा बिथांनि बाय'ग्राफि बायदियै सुंद'यै फोरमायोदि दावहा गोसोम बिथाङा BPFनि समाव हाग्रामानि आथिं सोला सोला थिका मावगोन होननानै 100 रांनि मादाव 20 रांनिबो खामानि मावै बिथाङा BTR एग्रिमेन्टआव जेबो बिहोमा गैया होनना गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे बिथाङा बुङोदि दावहा गोसोमा सानसेबो BTR एग्रिमेन्टनि मुङाव हाग्रायाव थांफेरनायनि जेबो रेकर्ड गैया आरो सासेबो NDF केडारफोरनि दुखुनि समाव नखराव थांनानै बिथांमोनखौ खबर लाहैनायनिबो जेबो रेकर्ड गैया होनना बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि राजखान्थिखौ दोनथ'नानै पार्सनेलि बिथाङा प्रमद बर', गोबिन्द बसुमतारी, लरेन इस्लारि, रन्जन दैमारी, सावरायग्रा आरो धीरेन बर' बिथांमोनखौसो BTR एग्रिमेन्टनि मुङाव आं मिन्थियो आरो बिथांमोनासो माबा मोनसे आंनि गोरोन्थिनि बाथ्रा बुङोब्ला आं गनायनानै लागोन आरो माबा बुंनो गोनां थायोब्लाबो कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमनि गेजेरजोंसो आं बिथांमोनखौ फिननाय होगोन होनना बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गुरै रावजों फोरमायो। दिनै मोनाबिलि समाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट जिअ' बाइडेना दिल्लीयाव G20आव बाहागो लाफैनो सफैसिगोन आरो मख'थावनादि बेवहाय बाहागो लाफैना बिथाङा टेक्न'लजि आरो रैखाथि पारमानेन्ट जौगालु बाहागोनि बाथ्रा सावरायज्लायगोन होनना आमेरिका हादोरनि रैखाथि बिफाननि बोसोनगिरि जेक सुलिभाननि बिथाङा बुङो। आथिखालाव दिल्लीयाव बिथां जिअ' बाइडेनखौ रैखाथि होनो थाखाय जिअ' बाइडेननि उन सिगां 60 खान रैखाथिगिरिया थागोन। बेनि अनगायैबो G20 जथुम्मानि फोथाराव वर्ल्डनि बयनिख्रुइबो रैखाथि होसिननो हानाय मुलुगनि जेबो बमायानो धंख' खालामनो हायै 12 कौटिनिख्रुइबो गोबां बेसेननि गारि दा बिसखौ लानानै फैगोन। मख'थावनादि जिअ' बाइडेनखौ हरसेयाव 8 लाख रांनि ICC मुंनि हटेलाव दोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायो। दल संगठनाव थानानै थार गोसोजों खामानि मावग्रा सुबुंनि थाखाय जोङो बयबो खर' गंग्लायनानै मान होनाया मोजां। नाथाय खायसे सुबुङा संगठनाव थानानै संगठनखौ गावनि पकेटाव लानानै थाबायनो नागिरग्रा खायसे सुबुंनिफ्राय जोङो सांग्रां जानाया मोजां। मैया लखिमपुराव असमिया जुगु मन्चनि 3 दैदेनगिरि बिथांमोनखौ नन बेलेबल सेक्सन धाराजों एरेस्ट खालामो। बिथांमोना फारियै सरनजित बरदलै, दीपंकर नाथ आरो बिथांमोननि सासे लोगो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना संगठनखौ लानानै गोबां साननिफ्रायनो गोबां सुबुंफोरखौ दाबि धमखि होयोमोन आरो मैया अनाम असमिया सुबुंफोरखौ खोमा खेबहोनानै हान्थु खेरायनानै बुनायनि थाखाय बिथांमोनखौ एरेस्ट खालामो होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया BJP राजखान्थि हान्जानिनो बेतनिपाम गाव पन्चायतनिनो सासे पन्चायतनि आफादगिरि बिथां बिक्रम गगैखौ सिलापथारनि पुलिसा 420/406 आरो 409 धारा बायदियै एरेस्ट खालामो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गावनि राजखान्थि हान्जाखौ लानानै जोबोद दुगा खालामोमोन आरो गोसो बायदि निखावरिनि मुङाव फैनाय न' बांफोरखौ गोसो बायदि करापसन खालामदोंमोन होनना ओनसोलनि सुबुंफोरा बिथांनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिथांखौ जेबो खालामनो हायैयाव जायनि थाखाय जोबथायाव सहायनो हायैयाव बिथांनि सायाव सानैसो सुबुंफ्रा केस होनानै बिथांखौ एरेस्ट खालामनो गोनां जायो। मुलुगाव गोबां रोखोमनि सुबुं दङ। सोरबा 1 इन्सि हानि थाखाय सोरनिबा जिउखौ फोजोबस्राङो आरो खायसे गावनि हा जोम दान होनानैब्लाबो सुबुं माहारिनि मोजां खामानि मावनो नागिरग्रा सुबुंबो दङ। थिग बेबायदिनो बृहस्पतिबारै बिश्वनाथ सारियालिनि जाय गावनि हा हुखौ फाननानैब्लाबो सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय बिश्वनाथ सारियालिजों लोगोसे गोबां जायगायाव 10,000निख्रुइ बांसिन दंफां गायग्रा बिथां कुमुद दासआ भुपेन हाजरिकानि गोथैसालियाव दंफां गायनो होनना थांनाय समावनो निलियाव मोनसे लामानि जाब्रबथाय जानानै सिकित्सा खालामनो गोनां जायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि राजहाराया बायो आरो बिथांखौ आथिखालाव गुवाहाटीनि एक्सेल केयाराव सिकित्सा खालामगासिनो दं होननाबो सुलुङाव फोरमायो। मैया धुबुरीयाव मोनसे सोमोनांथाव सिखाव खावनाय जाथाया जालांदों। बेवहाय सासे धुबुरी पुलिस थानानि हेड कनस्टेबल शिवेश चन्द्रगुप्ता मुंनि सासे कनस्टेबल लाखिना दोननाय ट्राकनिफ्राय आलु आरो पियाजखौ हरनि 3 बाजिसोआव खावनानै लाना फैयो। बे जाथायखौ CCTV केमेरायाव चेक खालामनानै नायनानै गारिनि बिगोमा बिथांमोना एजाहार होयो आरो लोगोसे बिथांखौ एरेस्ट खालामो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा अननानै आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानथारब्ला अननानै साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।